बयनिसिमबो खुलुमबाय लोगोसे नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअनि गेजेरजों आङो नोंथांमोननो माखासे गेदेरथार खौरांफोरखौ होनो लादों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। सेथियाव लानानै फैदों 64 नं फानेरि बियाबाव इउपिपिएलनि बिजाथि महरै गेलेनो साखाफारा जानाय बेरगाव जिल्ला इउपिपिएलनि आखान्थि आफादगिरि मनमोहन बर'आ दोलोनि नीति आदर्श आरो हाइकमान्डनि बिथोनखौ फालिनानै उदां बिजाथि महरै गसंथिनायखौ दोनथ'बाय होनना खौरांनिफ्राय मिथिनो मोन्दों। थांनाय 12 मार्च शुक्रबार खालि बेलासि समाव फानेरि बियाबनि जथाय हान्जानि बिजाथि बिस्वजित दैमारिजों लोगोसे मनमोहन बर' आरो गोबां प्राइमारिनि दैदेनगिरि मावथि सोद्रोमा मददगिरि आरो मोजां अनसायगिरिफोरा जयै बाहागो लानानै गुवारै सावरायलायनानै बे गरन्थ'खौ लानाय जादों। मख'नो गोनांदि बे गोबाव सम सावरायमेलनि गेजेरजोंनो इउपिपिएल राजखान्थि दोलोनि इयुनखौ नोजोर होना आरो बिथा खालामनानै फानेरि बियाबाव इउपिपिएल महरैनो ओनसोलाव खामानि मावनो खाबु होगोन आरो बेवहाय बिजेपि दोलोआ गावसोरनि भटार्स थानाय आरो गुबुन ओनसोलावल' बिजेपि दोलोआ रायजोनि खाथियाव भट बिनो खाबु मोनगोन होनना थिरांथा लानाय जायो। बे गासै खोथानि सायाव जेब्ला एमपि थामहिनबा बिजेपिनि बिजाथि बिस्वजित दैमारिया रादाय होनायाव रायजो राजाफोरा बिथांखौ देरहाहोनायाव खामानि मावगोन होनना बुंथियो। गुबुन फारसे रायजो राजानि खावलायनायाव जिल्लानि आखान्थि आफादगिरि मनमोहन बर'आबो गावनि थिरांथाखौ दैखांनानै लायो आरो मनमोहन बर'आ दोलोनि मावथि बिथांमोनखौ गोसोआव दुखु लायालासिनो जयै खामानि मावनो आवगायबोनो थाखाय बयखौबो खावलायो। दानिया फैबावदो गुबुन नैथि खौराङाव। फैबाय थानाय आसाम बिधानसभा बिसायख'थिखौ नोजोर लाखिनानै मोनफ्रोमबो बिथिङावनो सांग्रांथि लाखिगोन बाक्सा जिल्ला बेंगिरि आरो बिसायख'थि आय'गा। बाक्सा जिल्ला बेंगिरि मावख'आव फैबाय थानाय समाव बिधानसभा बिसायख'थिखौ नोजोर लाखिनानै जिल्लानि गेजेराव थानाय मोनफ्रोमबो बिफाननि दैदेनगिरि आरो सामलायगिरिफोरखौ लानानै सांग्रांथि लाखिनो थाखाय मोनसे मेल जथुमा जानानै थाङो। बे मेल जथुमायाव बाहागो लानानै बाक्सा जिल्ला बेंगिरि रन्जन शर्मा बिथाङा बुङो दि जिल्लानि गेजेराव बिसायख'थिनि थाखाय नोजोर लाखिनाय आरो सांग्रांथि होनाय खामानिया सोलिगासिनो दं। सोरबा जुदि आयेन बेरेखायै खामानि मावोब्ला गोख्रों राहा लानाय जागोन। बिनि थाखाय पुलिस बिफान रांखान्थियारि बिफान गासैबो थियारि जाखाबाय होननानैबो बुंथियो रन्जन शर्मा बिथाङा। दानिया फैबावदो थामथियाव। गोदान दिल्लीनिफ्राय देहरादुन फारसे फैबाय थानाय शताब्दी एक्सप्रेसआव हरखाबै अर नांदों। उत्तराखन्ड रायजोनि पुलिस कमिशनारआ फोरमायनाय बायदिब्ला गोदान दिल्लीनिफ्राय देहरादुन फारसे फैबाय थानाय शताब्दी एक्सप्रेसनि सिबा दाबायाव हरखाबै अर नाङो, जायनि थाखाय रेलगारिखौ हाग्राबारिनि लामायावनो लाखिनो गोनां जादोंमोन आरो अर नांनाय दाबानि साफ्रोमबो दावबायारिफोरखौ रैखाथियै थाबैनो मोजाङै मोजां बरननो हादोंमोन होनना फोरमायथियो। गुबुन फारसेथिं अर नांनाय सिबा दाबाखौ थाबैनो आलादायै बोखारनानै होनो हादोंमोन होनना फोरमायथिबावदों आरो बे जाथाया सानजौफुनि 12 रिंगासो समाव मोनसे डास्टबिननिफ्राय अरा जोंखांबोदों होनना मिन्थिहोदों। ब्रैथियाव गहपुराव पुलिसआ बोखांनो हादों 40 केजि 600 ग्राम गान्जा। मख'जाथावदि गंसे टाटा टियाग' गारिया जाब्रबथायाव गोग्लैदोंमोन। जाब्रबथायाव गोग्लैनाय उनाव गारिखौ गारनानै खारलाङो गारिनि सालायगिरि आरो गाखोगिरिफोरा। जाथाय जायगायाव पुलिसआ सौहैनानै नायबिजिरनायाव गारि सिंनिफ्राय बोखांनो हायो 40 केजि गान्जा। खौरांनिफ्राय मिन्थिनो मोननाय बायदिब्ला पुलिसआ गान्जा फालांगिरिफोरखौ नायबिजिरनाय खालामगासिनोब्लाबो दासिमबो रावखौबो हमनो हाथ'वाखै होनना मिन्थिनो मोन्दों। बाथियाव हादोराव खमायदों सनानि बेसेन। मिन्थिनो मोननाय बायदिब्ला सनानि बेसेनखौ 10 ग्रामाव 6,000 रां खमायना होदों। केडिया कमोडिटिनि डाइरेक्टर अजय केडियानि बायदिब्ला फैबाय थानाय समाव सनानि बेसेना 10 ग्रामाव 42,500 रां जागोन। मख'नो गोनांदि सनानि बेसेना खमायनायखौ लानानै मार्केटआव सना बायगिरिफोरनि सानखोआ बांनो हमदों होनना मिन्थिनो मोन्दों। दथियाव भारत हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा आसामाव जानो गोनां बिसायख'थिनि थाखाय फैगौ 18 मार्चआव फैगोन। खौरां मोननाय बायदिब्ला बिथाङा 18 मार्चआव बदलपुरनि मोनसे सुबुं गौमायाव बाहागो लाफैगोन आरो 20 मार्चआव सुबुआनि मोनसे रेली आरो 2 मार्चआव बकागाटआव बाहागो लाफैगोन होनना मिन्थिनो मोन्दों। स्निथियाव मैया थांनाय 13 मार्च सनिबारखालि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव सहरनि साहा नांजाबनाय 3 नं राजालामा सेराव बिपिएफ दोलोनि दिथागिरिफोरनि मोनसे मेल जानानै थाङो। बे मेलाव बिपिएफनि आफादगिरि बिथां हाग्रामा महिलारिया बाहागो लानानै खौरांगिरिनि सिगाङाव बुङो दि बिजेपिआ जुदि 100+ देरहायोब्ला बिपिएफआ 101+ देरहागोन होननानै।
लोगोसे बिजेपिखौ फेजेननानै BPFआनो खौसेयै सरकार दाफिनगोन होननानै बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायो। दिनै फुंबिलिनि खौरांफोरा बेखिनियानोसै। गोजोन्थों।